दुलाराय फरायसा आफादा बेबायदि बिबेक शून्य ज्ञान शून्य आरो इउपिपिएलआ बेबायदि बिबेक शून्य ज्ञान शून्य बे जाफैबाय। उरखाव ब्रह्मनि नेतृत्वआवनो 1993 बिएसि एकर्ड जानायनि उननिफ्रायनो बे बिबेक शून्य जाबोदों। फरायसा आफादखौ बे लेथ्रा राजनितियाव बाहायदों। बे बै समनिफ्रायनो नांलाय खमलाय बुलाय सोलाय बेखौ उरखाव ब्रह्मआ खालामदों। एनडिपिखौ माने टेररिस्ट होननानै बिसोरखौ जेरावनो मोनो होसोनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय बे उरखाव ब्रह्मआनो। रायजो राजाफोरखौ बयखौबो खुलुमहरनाय जाबाय। बे बिसायख'थिया जोबनानै थांबाय। बिसायख'थि जानाय सिगां आरो समाव दाखालि 6 तारिख खालि मोनायाव लैहोर लैहोर गयारिनि न'आव अन्थाइ खुबैनानै बिनि गारि खुबैख्रबनाय आरो न' खुबैख्रबनाय जाबाय। दा बिनि सिगां प्रहलाद ब्रह्म भाइस प्रेसिडेन्ट इउथ बिपिएफनि बिनि न'आवबो अन्थाइ खुबैनानै न'खौ खुबैख्रबनाय जाबाय। आरो उनाव आरोबाव नै 7 तारिख खालि जेब्ला इलेक्सना जाफुगासिनो दङ बे समाव बेलासि 2:30 बाजियाव लैहोर लैहोर गयारि इउथ बिपिएफनि अर्गानाइजिं सेक्रेटारि दा बेखौ आरोबाव माखासे इउपिपिएलनि सापर्टार आरो एबसुनि सापर्टार लोगोसे बिपिएफ अफिस खाथियावनो फैनानै जायनाखि बुलाबायनाय जाबाय, बुग्लि जोगलि खालामनाय जाबाय। बेफोर घटनाफ्रा जोबोद मुगैथाव आरो जों बेफोर घटनाखौ निन्दा खालामो आरो बिदि घटनाया जोंनि गेजेराव जानो नाङा। समाजा बिदि मोजां जाया। दा बेनिखायनो जोङो बेफोर घटनानि थाखाय जोङो गोख्रोङैनो जायफ्रा बे घटनायाव जड़ित दं बिसोरखौ निन्दा खालामनो मुगैयो आरो बिसोरनि सायाव गोख्रों मोनसे आयेननि बेब'स्था लानांगौ होननानै जों दाबि खालामो। दा जोबोद दुखुनांथाव बर' हारिनि गेजेराव बे इलेक्सनखौ लानानै बे बुलाय सोलाय जानाय, अन्थाइ खुबैलायनाय बेफोर कालसारा जाथिनि थाखाय मोजां लक्षन नङा। बे जाथिखौ जौगानाय लाबोआ, बे जाथिखौ फोजोबस्रांगोन। दा बे जाथायखौ लानानै गोबां आफादफ्रा बेखौ निन्दा खालामनांगौमोन, बेखौ दुखु फोरमायनांगौमोन। खिन्थु जोङो नुदों जाय आफादखौ सन्देह खालामदों, जाय आफादनि मानसिफ्रानो खुबैदों होननानै सन्देह खालामदों, जाय आफादनि मानसिफ्रा बुदों होननानै सन्देह खालामजादों, दा दिनै बे आफादजों लोब्बा थानाय आफादनि नेताफ्रा स्पेसियेलि इउपिपिएलनि गोजौ सारिनि नेताफ्रा बे जाथायखौ निन्दा खालामनो नागारै बे जाथायखौ माने जोबोद दुखुनांथावै मिसा खोथा बुंनानै मिसलिड खालामनो नागिरनाय जाबाय। जे प्रहलाद ब्रह्म आरो लैहोर लैहोर गयारि बिसोरलायनो मोनसे एडभार्टाइज मोननो थाखाय, गावसोरखौ गुरुत्त मोननो थाखाय नाटक खालामदों बेबायदि बाथ्रा बुंनाय, बे जिनिसा एथ' लासिंसिं। जे गावनि न'खौ सोरबा गाव मानसिया खुख्रुबनानै लायो नामा? गावनि गारिखौ सोरबा गाव खुख्रुबनानै लायो नामा? आरो गावखौ सोरबा बुनो थाखाय सोरखौबा थोनो नामा? बेबायदि लासिंसिं बाथ्रा बुंनाया बेनो रोखा जादों जाय बुंग्रा बेजों बै गुन्दा हान्जाजों जे बिसोर नेक्सास दं, लोगोसे दङ। बिसोर जे थोनलायदों खामानि मावनो थाखाय, मोनसे अर्गानाइज खालामलायदों खामानि मावनो थाखाय, बेसो रोखा रोखा फोरमान जादों। दा हयथ' जायफ्रा निउसाव फैनानै बुंफैदों इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर, बिसोर जायफ्रा लैहोर लैहोर गयारिखौ दाय होनना बुंदों जे गावसोर क्रेडिट मोननो थाखाय गावसोरखौ नाटक खालामदों, बिसोरो न' खुख्रुबनानै लादों, गारि खुख्रुबनानै लादों होनना बुंदों, बुहोनो लादों होनना बुंदों। थारमाने बिसोरनो थोनदों, बिसोरनो थोनहरदों जे नोंसोर ओरै थांना बुख्रुबबाय, नोंसोरनो ओरैबायदि एक्सन खालामबाय थां आरो जों नोंसोरनि थाखाय जों नोंसोरखौ डिफेन्ड खालामनो थाखाय ओरै बाथ्रा बुंगोन। बिसोरो ओरैबायदि अर्गानाइज गें बायदि खामानि मावदों, नोंसोर बुख्रुबबाय जों नोंसोरनि डिफेन्ड खालामनानै नोंसोरखौ जानानै आं बाथ्राखौ ओरै बुंगोन। दा बे जिनिसा नुजादों। आरो बे बुनायाव जे इउपिपिएलनि मानसिया दङ आरो एबसुनि मानसिफ्रा दङ, बे जिनिसा दिनै जायफोर बुजानाय बिसोरनि खुगानिफ्राय दिनै ओंखारनाय जाबाय आरो बिसोरो दिनै बुंगासिनो दङ जे बिसोरो इनभल्भ दं होननानै। आरो लोगोसे बिसोरनि जायनाखि खोथा बुंनाय बाथ्रा बुंनाय बे जिनिसाव रोखा रोखा फोरमान जाबाय।
जे इउपिपिएल नेताफ्रानो बेयाव दङ आरो बिसोरो गावसोर जड़ित थानायखाय गावसोरखौ माने रायजो राजाफ्रा मिथिनायखाय बेखौ डाइभार्ट खालामनो थाखाय नंखाय होननानै माने बुंनो थाखाय दिनै नङैनि आश्रय लानानै दिनै बिसोर प्रपागान्डा खालामदों। दा जोबोद दुखुनांथाव रायजोफ्रा दिनै नुजोब्बाय जे थांनाय बारनि जायनाखि इलेक्सन बे इलेक्सना धन बल बाहु बल बेजों जोबलांबाय एमन लासिंसिं सिगाङाव हाग्रामाखौ दाय होदोंमोन धन बल बाहु बल बायदों होननानै खिन्थु एबार जायनाखि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार आरो एबसुनि जायनाखि सापर्टेड माने केन्डिडेट बिसिनि माने केम्पेनाव दा धन बल बाहा बलखौ रोखा नुबाय मानसि जेरावबो बुनाय नुदों थाखा फैसा रानलायनाय बेखौ नुदों। दा बेफोरनिफ्राय रोखा जाबाय एबारनि इलेक्सनाव माने रायजो राजाफ्रा बिसोरखौ नेवसिनायखाय रायजो राजाजों नेवसि जानायखाय बिसोरा उफाय हारा जादों जे लामा गोमादों बेखायनो बोलोजों माने मानसिखौ जर जुलुम माने गावसोरनाव माने सापर्टार खालामना लानो नागिरदों आरो लोगोसे रां रुफा होनानै गावसोरनि माने सापर्टआव लांनो नागिरदों बे जिनिसखौ दिनै रोखा रोखा नुनाय जाबाय। दा बेनो दा दिनै जों बुंनो हासै जे दिनै माने एफा गिदिर गिदिर घटना जालांबाय बे मानो जादों फालाय बे जानायनि खारनानो जाबाय जे जोंनाव दिनै बिबेक शून्य जाबाय जोंनि अर्गानाइजेसननि नेताफोरनाव बिबेक शून्य गियान शून्य जाबाय। बे बिबेक शून्य गियान शून्य जायोब्ला मानसिया गाज्रि गाज्रि खामानि मावो आरो बिबेक शून्य गियान शून्य मानो जायो जेब्ला मानसिफ्रा माने गाज्रि खामानि मावो भुल खामानि मावो आरो भुलखौ दोनखोमानो थाखाय मानसिया गाज्रिनि आश्रय लासिनो नंखाय फोलायो बेबायदि मानसिया लामा आन्दायो बेखायनो बिसोरनि बिबेका शून्य जायो आरो गियान शून्य जायो। आरो दिनै दुलाराय फरायसा आफादा बेबायदि बिबेक शून्य गियान शून्य आरो इउपिपिएलआ बेबायदि बिबेक शून्य गियान शून्य बे जाफैबाय जों बेखौ माने रोखा रोखा नुनो मोनबाय। आरो जे बिबेक शून्य जानाया बे जा उरखाव गोरा ब्रह्मनि नेतृत्वआवनो 1993 बिएसि एकर्ड जानायनि उननिफ्रायनो बे बिबेक शून्य जाबोदों फरायसा आफादखौ बे लेथ्रा राजनितियाव बाहायदों बे बै समनिफ्रायनो नांलाय खमलाय बुलाय सोलाय बेखौ उरखाव गोरा ब्रह्मआ खालामदों। एनडिएफबि माने टेररिस्ट होननानै बिसोरखौ जेरावनो मोनो होसोनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय बे उरखाव गोरा ब्रह्मआनो एबसुखौ भुल नेतृत्व होनानै माने आन्दायहोबोदों गावजों गावनि गेजेराव दावरावसो लाबोदों। आरो बिनि उनाव 2005आव जेब्लानाखि बिटिसिनि प्रथम एकर्ड जायो बे बिटिसिनि प्रथम एकर्ड जाब्लाबो उरखाव ब्रह्मआ गावनो स्वयं रायजोसभानि एमपि थासेयावबो बिटिसिआव सिफ जानो थाखाय बे नांलाय खमलाय बुलाय सोलाय बिदि खालामफैदों। दा बे समाव एबसुआबो बिबेक शून्य उरखाव गोरा ब्रह्मनि लिडारशिपआव एबसुआ आन्दायनानै माने उरखाव गोरा ब्रह्मखौनो सिफ खालामनो थाखाय बुलाय सोलाय नांलाय खमलाय खालामदों। आरो बेबादिनो 2014आव जेब्लानाखि भारत सरकारा आलादा बड'लेण्ड रायजो मोनथावो मोनथावा बिनि सायाव स्टाडि खालामनो थाखाय जिके फिल्डखौ जेब्ला दायथ' होदोंमोन अब्ला बे दायथ' होनाय समावबो माने एबसुआ जिके फिल्ड कमिटिखौ नाङा होननानै रिजेक्ट खालामनानै बिसोरो जिके फिल्ड गो बेक माने एक्सपार्ट कमिटि गो बेक ओरै होननानैसो बिसोर माने लामा लामा टायार सावनानै माने होखारदों। हयथ' बे समाव जुदि जिके फिल्डआ फैनायमोनब्ला हयथ' आलादा बड'लेण्ड रायजोनि मोनथावो मोनथावा बे रिपर्टखौ जोङो मोजाङै मोनगोन होननानै सानदोंमोन। दा खिन्थु दुर्भाग्य जे बे समाव भ्रम जाबाय गियान शून्य जाबाय बिबेक शून्य जाबाय बिसोरो जे बिसोरनो बोरै माने बिटिसिनि गारिखौ दखल खालामनो हायो बे बिटिसिनि गारि दखल खालामनायनि माने खांखुवा मोनसे सरित्रनि थाखाय दिनै गिदिर मोनसे जे माने प्रप'जाल होदोंमोन भारत सरकारा जिके फिल्डखौ माने वान मेन कमिटि दायथ' होनानै बे आलादा बड'लेण्ड मोनथावो मोनथावा बेनि सायाव रिपर्ट थिनदोंमोन। दा बेखौ नाखस खालामनानै जोंनि बड'लेण्ड रायजो मोननायखौबो बिसोरो खोमाना लादों। आरो बेबादिनोबाव जे बिसोरो माने आलादा बड'लेण्ड रायजो मोनथारसै बर' रायजोफोरनि थै लाब्लानो थैनि सहैब्लानो बेबायदि होनलायनानै बिसोरो थैनि सहैलांदों। थैनि सहैलांनानै मेमर नामहैदों नै जेब्लानाखि सुक्ति खालामो खिन्थु सुक्ति खालामब्ला बिसोरो आलादा बड'लेण्ड रायजो नांला होननानैसो बिसोर माने रेकर्ड खालामनानै लाफैदों। दा बे एकर्ड खालामनायनि उनावनो दिनै एबसुआ माने मोनसे गियान शून्य बिबेक शून्य बे समाव बिसोर जादों। मानोना बे बिटिआर सुक्तिया जेबो गैया बिटिआर सुक्तिया मोजां नङा आरो बिटिसिनिफ्राय साबसिन नङा। बेनि थाखायनो बे बिटिआर सुक्तिया जे गाज्रि बेखौ बिसोर दोनखोमानो थाखाय नङै नङै बाथ्रा बुंनानै बिसोरो रायजो राजाखौ आन्दायहोदों। रायजो राजानि गेजेराव माने नंखाय बाथ्रा बुंनानै फोलादों। दा बेफोर बुंनायनि खारना जाबाय बिसोरनाव बिबेक शून्य जादों बिसोरो गियान शून्य जादों बिसोरो माने सैथो बाथ्राखौ दोनखोमानानै जेब्ला नंखाय खोथा बुङो अब्ला गियाना शून्य जायो। दा दिनै बिनि थाखायनो दिनै बे गियान शून्य जानायखायनो
दिनै 2000 जानाखि नैबे माबानि 23 जि माबामोन बेयो सरि 2020 नि जानाखि बिचार सुक्ति बे सुक्तियाव बिसोरो माने हाखु दाखु नंथारै सुक्ति खालामना फैदों ओमफ्राय रायजो राजाफ्रा बिसोरखौ गाज्रि मोनदों दा नैबे दानि जानाखि बिसायख'थि MP बिसायख'थि बे MP बिसायख'थियावबो बिसोरो गियान शून्य जानायनि थाखाय दिनै रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजादों रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजानाय बिसोर दिनै रायजोनाव हाबनो हायाखै रायजोफ्रा बिसोरखौ बुजिदों बिसोरो नंखाय खोथा बुंदों मिसा खोथा बुंदों बिसोर रायजोखौ जे थगायबाय थादों बे जिनिसा रोखा रोखा जे नुजादों बिथांमोनहा दिनै BTC माने सुक्तिखौ गाज्रि होननानै बिटिआर सुक्तिखौनो बिराद माने गिदिर मोनसे सुक्ति होननानै माने बुंनानै लानानै दिनै रायजोफोरजों बिसोरो बोराबजानाय गाज्रि मोनजानाय बे जिनिसा रायजो राजानि गेजेराव नुजादों दा बिथांमोना थांनाय बारनि जानाखि इलेक्सन बे MP इलेक्सनाव बिथांमोना खुनु माने एजेन्डा नागिरना मोनाखै बिथांमोना रायजो राजानो बिसोरो माने नंगौ खोथा बुंनानै बिसोरखौ कनभिन्स खालामनो बिसोर हायाखै जाय फले बिसोरो रांखावरि राननानै बोलो देखायनानै बिसोरो बे इलेक्सनाव बाहागो लादों दा रायजो राजाफोरखौ जों बेखौनो माने बयबो खावलायनो लुबैदों जे रायजो राजाफ्रा साबधान जानांगोन जोंनि समाजखौ जों बिदि इलेक्सननि थाखाय नंखाय राजनितिनि थाखाय जों बुलाय सुलाय खालामनाय गावजों गाव दाङाबाजि खालामनाय जों बिदि माने लाय होनो हाया जाथिनि गेजेराव जाहाथे इलेक्सनखौ लानानै राजनितिखौ लानानै बुलाय सुलाय जाया जाहाथे जों बेनि थाखाय रायजो राजाखौ जों खावलायो आरो खुनु प्रकारै जोङो जाथिनि इस्यु गारनानै जों राजनितियाव गावजों गाव साधारन माबा मोनसे फिसा फिसौ नंखाय बाथ्राजों जों माने जाहाथे बुलाय सुलाय जाया जों बे बाथ्राखौ रायजो राजाखौ जोङो खावलायहरो आरो दिनै सान्तिनि गोजोननि बिथिराव दिनै माने रांखावरिनि धन बल बाहुबलनि दिनै माने गोहोम गोलैखो माने थाखा फैसाजों मानसिखौ बायनाय मानसिखौ माने फुस्लायनाय माने फैखो माने सिगि स' खालामनाय जाखो अरुण'दया स्किम मोनोब्ला UPPL आव भट नांगोन आरो BPF नि मानसिनो अरुण'दया स्किम होनाय जानाय नङा बेफोर जिनिसा मानो फैखो सान्तियावथ' बिदि फैनो मोनामोन सान्तियावथ' बयबो समान आरो ओरैनोबाबो गोरिबा गोरिबखा गोरिबफोरनि गेजेराव सोरबा BPF सोरबा UPPL होननानै रावबो जन्म जाया दा बे हिसाबै दिनै जाथिनि गेजेरावबो जे माने गोरिबखौ लानानै बोखावबाय दिफेन बर' उरखाव गोरा ब्रह्म आरो जोंना प्रमद बर' नोंसोर फुरा रेसपन्सिबोल बेनि थाखाय जाथिखौ दिनै मानो इलेक्सनाव नोंसोर बोखावखो दिनै जाथिखौ मानो स्किमजों मानो बोखावखो दा दिनै जाथियाव मानो बुलाय सुलाय लाबोखो बेथ' दिनै रोखा रोखा जाबाय नोंसिनि माने सान्तिनि बिटिआराव जे असान्ति जाबाय बेथ' दिनै रोखा रोखा जाबाय आरो नोंसिनि सान्तिनि बिटिआराव दिनै मानो गोबां मानसि मानो गावथारनाय जाखो मानो बुथारनाय जाखो बेखौनो जोंसारखौ माने मख'नायनिफ्राय जोंसार जन कुमार ब्रह्म बेनिफ्राय आरम्भ खालामनानै हेमन्त नार्जारिमोन गावथारजानाय ओजों जेफिरुस नार्जारिमोन गावथारजानाय ओजों थाख्लाय दैयाव लानानै गावथारजानाय बे जिनिसा मानो जाखो मानो गावथारनाय जाखो सान्तिनि बिटिआराव मानो गावथारनाय फैखो बेफोर मा प्रमान जादोंमोनलाय अब्ला बेनोथ' प्रमान जादों बे बिटिआराव खुनु सान्ति गैया होननाय आरो लोगोसे नोङो गोबां न' बां सावना ओंखारनाय जाबाय मानसि बुख्रुब खालामनाय जाबाय गोबां मानसिखौ माने गृह हारा खालामनानै माने जि जोम सावनाय दो दोख्ला बुख्रुबनाय बे रोखोम जाबाय दा बिदिया मानो जानो मोनखो दिनै गावनि सरकारानो दिनै माबोरैहाय गावनि असे फिसाफोरखौ न' बां सावनानै बोरै माने माबानो हाखो माने खैदां खैफोदाव मानो भुगिनो हाखो दा बेफोरनो दा दिनै नुबाय जे माने बिटिआराव जे सान्ति फैमाराखै बे दिनै प्रमान जाबाय दा बेनो रायजोफोर आं नैबे खोथाखौ आरोबाव बुंबावनो लुबैदों जे जेब्ला मानसिया मतिभ्रम जायो जेब्ला मानसिफ्रा गियान शून्य जायो जेब्ला मानसिफ्रा बिबेक शून्य जायो अब्ला मानसिफ्रा नङै बाथ्राखौ बुङो नंखाय बाथ्रा बुंनानै फोलायो बे बाथ्रा दिनै आं दहायबो बुंदों आरो बेनो दिनै बे बिटिआराव दिनै गियान शून्य मानसिफ्रा दिनै जोंनाव संगठनखौ दैदेनगासिनो दं बिबेक शून्य मानसिफ्रा दिनै जोंनि संगठनखौ दैदेनगासिनो दं दा जाफ्ले दिनै बिटिआरखौ मोजां होननानै बुंनानै दिनै रायजोआनो थगायदों दाना बिटिआरा जे गाज्रि दा बेखौ जेब्ला गाज्रि होनो बिसोर रिप्लाय होनो जेबो गैया दा
दा नै दिपेन बर' बादि एफा गिदिर संगठननि प्रेसिडेन्टआ दिनै बे बुंनो गोनां जाबाय जे गामि दानख'नायनि सुक्तिखौ मानो खालामनानै लाबोखो होनब्ला गामि दानख'नायनि सुक्तिखौ लिरख्लादोंसो होननो गोनां जाबाय। दा बेफोर माने बे गियान शून्य जानाय बिबेक शून्य जानाय नेतानि बे माने आखल बियो। आरो लोगोसे बुंनाय जाबाय जे दिनै बिटिसिनिफ्राय 16था डिपार्टमेन्टखौ मानो डिसिनो हरनाय जाखो नोंसोरो मानो बेबादि सुक्ति खालामनानै लाबोखो मोनखानाय बिटिसिनि गोहोखौ डिसिनो हरनाय बेबायदि सुक्ति 4.6 आव दङ बिटिआरनि सुक्तिनि 4.6 आव दङ डिसिनि माने पावार हरनाय बिटिसिनिफ्राय दा बिदि सुक्ति मानो लिरनानै लाबोनो फैगोन होनब्ला बे बुंना होनाय जाबाय जे माने डिसिखौ जों माने बाहायदों डिसिखौ बिटिएसआ बाहायगासिनो दङ डिसिनो पावार हराखै दा बेफोरबायदि मिसा खोथा बुंनाय नंखाय खोथा बुंनाय बे गियान शून्य नेताफोरनि बे माने आखु आरोखि दा दिनै बेफोर आखुजों जुदि जोंनि जाथिया दैदेनजानांगौब्ला जाथिया खुनि मुक्ति गैया आरो बे जाथिया गब्रायगोन आरो बे जाथिया खैफोद जागोन बेखायनो रायजो राजाफ्रा दिनै बेफोर नेताखौ जों दिनै बुजिनो रोंनांसिगौ बुजिनानै लानांसिगौ आरो जों बेफोर नेताखौ जों समाजनिफ्राय जों दिनै जानगारनांसिगौ आरो बिसोर मानसि नेताजों जों दिनै दैदेनजानो नाङा दा दिनै बे जिनिसखौ आं दिनै रायजो राजाफोरनो खेंफोरनानै बुंनाय जाबाय गोजोन्थों।